Hello guys, khalambai nोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै आङो बाजाराव थांनो नागिरदों आरो आं मा खालामगोन दिनै आं नोंथांमोननो देखायलांगोन। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला स्किप खालामालासेनो जोबजासिम नायलांबाय थादो। डेन्जार सान्दुं गोसा बाहेराव लोगोफोर आयौ मा होनो आगस्ट मास ना बिराद गरम। गरम जोंनि हस्टेलनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो भिउसआ बिदि नायदो मोजां नुदोंना हस्टेलनिफ्राय जोंनि BCH केम्पास सिङाव बैयो जाबाय डक्टर्सफोरनि हस्टेल। जोंहा दिनै नै ब्लेक एन्ड वाइट सानैबो लंपेन्टआ ब्लेक गस्लाया वाइट कोइन्सिडेन्टलि सेम जाबाय आरो रायज्लायाखैमोन सेम गानगोन होननानै। नायदो सान्दुङा मायदि सान्दुं गोसा आयै अख्राङाव माइ खिथिलां ओरैबायदि सान्दुं गोसा ओमफ्राय आंहा जि जोहोलै खेबनै एगारना हायदों बजार मोनबा खागोनलै। जाथ'वादांलै दायो माने मार हाबाखै दे जि गरमलै। Ayo, biasa gitu Pak. Oh my god, canggih nggak? Ada pias tuh? Pias, ada gizi. Dek, yuk, ayo kamu niki. Boleh bisa nggak kecil deh? Ke, mahai gede-gede lah nanggo, mana ya? Mana? Mahai gede-gede lah bala. Dua sih, baru dia yang jauh ya. Plastik juga nggak? Itu kiri itu dia apa? Mau nanti. बजार खालामदोंलै आं गिदिया नै नांलायसोदों दामखौ लानानै। ओइ आं गिदायलै हनै रुटि मोनगोनदां जादों माथो फैयो दुखानाव। नै आंखौ नाय आं मायदि गोलोमजोबखो नों मायदि गोलोमजोबखो नाय रोदा ओंखारजोब्बाय। रोदा? किन? Dalai dikit mas, kasih nggak? Wah sulis. Ayo sulis sekarang. Nah, masih kena nggak? Jadi bisa pula. Ini mak, sama nih, pakai gulit lagi, gulit. Ayo, udah kali kunci betul lah. Padi khas sudah. Itu kan dia. लानांगौमोनलै बेदर लांनो हायदों जों बेयाव दावदैबो लागोन लाहांथारैनो सानसेयाव दिनहा मा डिउटि खालामनायाव बिस्किट लांनो हायदों बिस्किट जाग्रा फैगोन होन गरम आयौ ओरैबायदि गरम बिस्किटानो नै लादो हाय ब्रेड हाय
আছে দেখলে গুলো কম আছে সাইজ আছে এই যে 5 কিলো দোকান আছে আছে মই দিছি এই ইয়াত দিব লাগে 5 থেকে 1 তারিখ আজি 1 তারিখ নই অবস্থা দিলা yang mana yang ada dekat rumah saya ni ada dekat foto ni dah tu mana sah ha oh tu जोङो दायो हस्पिटालसिम बारस'ना हांसै माने स्कुलाव हांनांगौ आरो ना एप्लिकेसन होनांगौ आधार कार्ड फट' होनांगौनो ओंखायनो जों इसिं हस्पिटालसिम बारस'लांसै स्कुलाव डाइरेक्ट सहैसिगोन ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना बे जाबाय स्कुल अफ नार्सिं बेवहाय दङ जोंनि स्कुलाव अफिसाव नै मनाया थब्ला थब्लि आंहा बेगा इयावसो दै होमबालाय लोगोफोर दोनथ'नाय जाबाय दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो गोजोनथोंसै थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ गाइस बाय बाय उफ आथिंखौबो खिथि दे बाहाय आथिं फट' जाबाय